भाई कैसे हो गया तेरा रोल पास? सौजोब्बाय खाथारदोंना गावला लांजोब्बाय. Watch out! बे बटसो. खारखालांथारबाय गयदे बटसोथ' नों किल खावजाबायलै बाहाय. आङो थांदों बेखौनो हास्लाबगोना हास्लाबला जाखो. स्नाइपार गावग्राया मा खाथियावनो फैनाय बायदि. उन्दुखो ना माखो? आंनिजोंबो दं. गान्जा खिथुजों नाहर. Awesome. Awesome. Hey. Recall जाबावबाय हरैजों. रेकल जाबावबाय हरैजों. माबायाव रेकल टावाराव रेकल जाबावबाय. नुहुरदों. Marked a location. साबसे